Tinising tabak no ini TPF ini independence pasangan awak withdrawal sing tabang kayu karon sini atro takut gula ganti gula ka sini gula grani candidate orang sana pasangan ini bagi sing party ni high community sing awak withdrawal kani ini bagi sing ini misalnya kan sekarang sini party kita one command one leader awak bagi sing mana yang pasangan joto nak hambat joto nanti perkaham joto nayi tonai joto tiprahani hati do kono hamjana ni korokno asang tinero ma phaimani karon kyo hai sini atharo takarjola jompujola ningai je competition je independence TPF ningai je oro basane candidate sing tini abono withdrawal khlain nakha tamoni hingke hati do kono mothangna ni bagai te greater interest ni bagai sini bobagra je unity khlai thansani je sobani mario je sini o 18 takar jola jompu jolawo sini ha bagra botini basa phajak aboni bagai se bobagra no honor khai bono respect khai bobagra ni sobano success khaidani bagai bobagra ni imangno mak thang khlaidani bagai jeng je tini TPF ni gore independent candidate roboni abno jeng whole bobagra no support khaidai hlei jeng sini one common one leader ni bisingtei sini PK madam ni bisingtei jeng abno rosai dahaka satai khlaio jeng bobagra no TPF asaikro ni singno 2014 tarik June TPF asaikro ni singno jeng bobagra no sobai asaini tamni bagai hemke Dynasty Kingdom te 186 sini Maharaj sini last Maharaj tabu kathang tongko bon sini hani bagra te boni bade o how te gri te jeng boni proja kene o bisas gato baine jeng bobagra no tisai phayu 2014 30 tarik June lising amai khelai botini salsa dino Congress ni president ngai tongmani MP ngai tongmani जों जेफ्रो TPF 2014 30 तारिख जोना आसायै जे लीगल फाइल लीगल जस्टिस अ हाते द परिबागै फियपनानि बागै जे जों मुभमेन्ट खायका आ मुभमेन्ट न साइकि रफायनानि बागै जों बोबाग्रा न रिप्लेस खायका बोबाग्रा TPF नि नाहामुंनो बेलाय जाजागै TPF नि आइडियोलॉजी न बेलाय जाजागै बतिनि कांग्रेस नि प्रेसिडेंट याकारै TPF नि NRC केस खायजागो सपोर्ट खायपेका आसके हाते द फनो हाबजाक मनि बागै बतिनि TPF नि जे आइडियोलॉजी TPF नि मुभमेन्ट TPF नि आदर्श बने 100% बने फुल सपोर्ट दङ बहायनो जों हाते द फनि बागै चबा खायतनिगो बोबाग्रानि जे इमां चबा जे बोबाग्रानि चबानो कप्लाय खायदनि बागै TPF बहायनो 100% जों फुल सपोर्ट खायो आबनि बागैनो जों दिनि अ ताकारजला जम्पुजला all constitution no जों सिनि independence नि बासामनि no जों withdrawal खालायदों आं खा खायो दिनै सिनि हा बाग्रा no जत्तनो अति प्राहानि लोकरा हामजा खांके सयं सिनि बोबाग्रा हनै खाबाय गसै नायमान खांके दिनर गोबांमा पार्टी निगै अर बासा फायदै दं गोबांमा दल निगै अर बासा फायदै दं दिनै बोबाग्रा सयं दिनै ताकारजला constitution no बासाय दंफायो बोबाग्रा हा न फियमने हा नि सयं राजा हनै खाबाय वानसोइ मा खांके आं TPF नि पक्ष थेके TPF निगै जत लोकरनो कमो जे बाजानाय कैंडिडेट न कमो जोर आन कन्टेस्ट खलायैनो जों बोबाग्रा बाय चैलेंज खायैनो सिनि हा नि बाग्रा न जों बाग्रा हायकेनो जों लोखांके जतनो जेर नमिनेशन रफैनो जतनो विड्रॉल खायना फैनाय होल बोबाग्रा न सपोर्ट खायै बोबाग्रा खे लोगैनो बोबाग्रानि इमां नते प्रजानो बथांनानि बचाइटक दंमोनि न जत अर तिनि कैंडिडेट बासा फैनेर दरबो जों बे बाक्सा विड्रॉल खायनै ते खाबाय खुबाय सपोर्ट खायनै हेने जों वानसौ ते जों तेबो सिनि सारा तिरफ्राव जों गोबां जायगा जों इंडिपेंडेंस रजाक आबो जों तिनि जराति नाय दङ जे जागाव सिनि हाई कमांड अर्डर मान खांके जों जे कोनो जागाव जों रसानो रेडी दङ आबनि बागै बोबाग्रा no CM सारनानि बागै TPF पेंडेमिक है के COVID-19 नि पिरियड जे 6 मान और जिके रानो आसरै तंफैफ्रो आ जागाव TPF जे राज्यपाल गवर्नर नो मेमोरेंडम
3 times जों memorandum rogoi submit खायै जेरो जिके राव आसक तफायमोन नमो illegal o Tripura हानि बिसिङाव जे TTADC एरिया खाजां केबो Triprasani सागबाय थांबाय नायकलजाक o जागायाव फातानि बरनो तारदि जेसिनि हानि बोबाग्रा ताम सयं टंखो बतिनि हानि बोबाग्रा हिसाबै ब पेन्डेमिक नि बा COVID-19 नि पिरियड नो बकबां म Tripura हाव मासे एमानुयानो ब बिनि सात याफारै ब सेक्रिफाइस खाय गोबां जागा जारवै दं बागै दं आबनि बागै नसो o लकडाउन नि पिरियड नो COVID-19 नि जराव बोबाग्रानो एडिसिओ कमिटि गठन खायै बोबाग्रानो चेयरमैन सनावै जे एडिसि आन्डार जेसिनि Triprasano नायकलनानि बागै रेडी होनै जों 3 times मेमोरेंडम सबमिट खायै जों आन्दोलन खायखा फियाबा रनानाया तिनि बोबाग्रानि लगे ओ हिमै तनै र बोबाग्रानो हामजाङै थांनाय र बनि उक्लबा थांनाय र आ जराव खरं कय ति सानाय करे अपोज खायनै मानसि बोबाग्रा ब एडिसिओ सीएम मोसांया बोबाग्रा ब हाफां मोसांया ब राजा हिसाबै न तंथौ तिनि बोबाग्रानि लगे ओ हिमै तनै र जतनो अपोज खायका आबा हायके जे तिनि कनप्रेसि माने बरमनि बिसिङाव बरम बेलाय चक्रान्तं लायजा आबनि बागैनो जों फिजिकेलि लामावै जिकेरावनो नदि बोबाग्राना रेडी होनै जों बायथां फिजिकेलि जों आन्दोलन मा खायका आबनि परे बिसिनि बोबाग्रानो अरने हाफां सनामिया आबनि परे तिनि जे सिचुएशन जों फाइसक फैका जे जराव जों तिनि फाइसक फैका बोबाग्रा जत Triprasano यूनिटी खलायै थानसा खलायै हातै दफानो मुक्ति खलायलायसिनाय सिनि पलिटिकल राइट्स सिनि इंडिजिनस राइट्स जे वायलेशन खायजाक तमनि आबनो जों थोल सिनि यागत बोलायसिनाय जत Triprasano यूनिटी फायदि होनै बतिनि थानसा ग्रेटर इंटरेस्ट नि बागै जे सिनि इंडिजिनस पीपल नि राइट्स न जे वायलेशन खायजाक तमनो आबनो टेय वाइसे सेकै नानानि बागै जों थानसानि मथा जों दिनै रिंलायखा बेलाय काहाम कब बोबाग्रानो जों आ थानसानि मथाव जों फुल सपोर्ट खायका फियाबा बोबाग्रानि खरां बाय जों थांका जे जागाव थाङो आरो बेलायकिनो कनफ्रेन्स चलेजाक जे बोबाग्रानि लगेव तंनाय र एमन एकटा जागा बरक थां सगिजा आबो जतनो नगो बोबाग्रानो हामजागै जतनो थाङो फियाबा गोबां मा बिसिगो थांकाके कनफ्रेन्स चलेजाक आबनि बागैनो जों थानसा होनै थांपनो जों फिरक मा फायो सारा Tripuraव बोबाग्रानो सबसे कुचुक्ति सानै बोबाग्रानो रेसपेक्ट रनाय डायनेस्टिक किंगडम होनै बोबाग्रानि बागै चबा खायनै 12 लक्ष Triprasani बागै चबा खायनै के ए टीपीएफ नि बादे ताबक जरातै बोबाग्रानि बागै केबो चबा खायाखो बोबाग्रा थानसा रिमा जागाव केबो एमएलए ने माचानो केबो मन्त्री ने माचानो अमाहायके गोबां मा आरो जे बनि उक्लबो ताबो हिमै तंनाय र जेफ्रो शासन फायो जेफ्रो बोर्ड दवै पास जोङो बोबाग्रानो सीएम दे सारनो आबो सन्देह दं फियाबा टीपीएफ जे मुभमेंट नाइटो जे टीपीएफ स्टेप नाहरै दङ स्वयं चिनि डायनेस्टिक किंगडम चिनि 186 नम्बर चिनि बोबाग्रानो सीएम सारनानि बागै हानि बाग्रा हिसाबै गणतान्त्रिक नि जे अधिकार पलिटिकल राइट्स न बाग्रानि थानो याफरनानि बागै टीपीएफ 100% जों सपोर्ट खायो आबनि बागैनो जों तिनरो चेलेन्ज खायाबाय जों उइड्रल खायै फुल बोबाग्रानो जों सपोर्ट खायनानि बागै जों तिनरो जम्पै ताकारजला क्वान्टिटी सिनि बरमगना इंडिपेंडेंट सिनि बासनै सिनि शरण सिंह जमातिया खाबाय खबैनो जों जम्पै डिविजन निङै जों तिनि अ जागाव उइड्रल खायका अ जागाव जों जेसकेपानो बोबाग्रानो कप्लाय खायनाय जों तमंग नरो बबे कन्टेस्ट खायतो के कांसानि बागै फनो फेलङै मानो कांसानि बागै फनो पासङै मानो आबनि बागै जों आन कन्टेस्ट के रहवै अ बोबाग्रानो जोंरो कप्लाय आगेबो कप्लाय ताबोबो कप्लाय खलायै जों रहरनानि बागै जों तिनि उइड्रल खायका आबनि बागै जत लोकुरक खाथानसांदि या प्रिबाक्सांदि सिनि हात तेचिनि शासन आवर लैंड आवर राइट्स इंडिजिनस राइट्स न जे वायलेशन खायजाक तमने आबनि थेके टेय वाइसे मुक्ति खलायतमनानि बागै जे चबा खायतो अ चबाव जत या प्रिबाक्सा पालबाक्सा बोबाग्राना फान्द फैबेने हनै इ ताकारजला जम्पैजला कन्टिटिउसन जारा बोतार तंनाय र जतनो बोबाग्रानो सङै बोबाग्रानो भोट रोबायनाय बा कप्लाय खलायनाय हनै आशा विश्वास नारगै जों दिनै उइड्रल खायमने अ सालो बा पक्सामने रन मथाका जतनो हामबाय Tripura हा बरक दफा